खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंथांमोना नुनो मोनगासिनो मानव गेदेर प्रमोद बर' सारखौ गोबां गाजा गोमजायै बरायदों नङा होनबा दिनै नोंथांमोना मिथिगौ नङा होनबा दासान्दि प्रमोद बर' सारनि गोबां माने सरसा जागासिनो नङा होनबा बिथाङा पावाराव गैया जानो हागौ दिनै जेब्ला पावाराव दंमोन बिथांखौ गोबां रोखोमनि नाम माने गाज्रि रोखोमनि माने गाबज्रिदोंमोन जेनेबा डेभेलप गैया माबा गैया होननानै नङा होनबा दा बेनि गेजेराव दिनै प्रमोद बर' सारा सरकाराव गैयाब्लाबो बिथाङा मा खामानि मावदों नोंथांमोना मिथिगासिनो नङा होनबा बेजों लोगोसे दा बेजों नोंथांमोना मिथिनो हायो जेब्ला बिटिआर सरकार मानव गेदेर प्रमोद बर' सारा गावनि सरकाराव गोबां रोखोमनि मोजां प्रजेक्ट आखायाव लादोंमोन खामानि मावनो नाथाय बिथाङा गोबां खामानिखौ मावनो हास्लाबासै जाहोनाव सम थोयैनि जाहोनाव बा किसुमान खामानिखौ मावनो नाजानायाव बिथाङा किसुमान खामानि बादा मोनदों होनबा जिहेतु जोंहा मानगोनां आसामनि सिएम हेमन्त बिश्व शर्मा सारा मोजां खामानि मावनो थांनायाव किसुमान खामानिफोरखौ बादा होनाय बायदि जादों बेनि जाहोनाव दिनै बिथांनि खामानिया जाफुङाखै ओमफ्राय जेनेबा बिथाङा जुदि माबा मोनसे मोजां खामानि मावनो थाङोबा गुबुननि हेंथा बा माबा मोनसे मोजां सानजानो गिनानै होनबा बायदिसिना आजिखालि मोनसे मोजां खामानि मावनो थांबा एसे माबा जेनेबा हेंथा खालामनो हायोना बेफोरबायदि थायो नङा होनबा जेनेबा रायजोफोरजों मोजां मोनजानाय माबा मोनजानाय अनसायजानाय बेफोरबायदि जागोन नङा होनबा आं बिनि एगेन्स्टआव माने मा होनो बेखौ गाज्रि मोनजागोन बेफोरबायदि जायो नङा होनबा दा मेगन सालायलायनाय थायो नङा होनबा बिसोरनि थाखायनो दिनै गोबां माने जाहोननि थाखाय माने दिनै मानव गेदेर प्रमोद सारा गोबां जिहेतु मोजां खामानिया स्कप लादोंमोन बिथाङा मावनो हानाय बा मावनो नाजादोंमोन बेखौ किसुमान खामानिखौ मावनो हायाखै ओमफ्राय नाथाय दिनैनि दिनाव बिथांखौ गोबां मानसिफ्रानो गोबां अनसायगासिनो नोंथांमोना नुदों 50-50 बड'लेण्ड सुपार माबायाव गोबां मानसिफोरा दिनै IIT बा गोबां एग्जामफोराव पास जानानै बिथांमोना मोजां माने एडमिसन मोनगासिनो नङा होनबा नोंथांमोना दिनै दा बेनि गेजेरजों गोबां जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरा मोजां फरायनानै बड'लेण्ड 50 सुपार माबायाव गोबां एग्जाम पास जानानै गोबां सोरबा इन्जिनियारिं सोरबा IPS बेफोरबायदि दा गोबां माने स्कप मोनदों आरो नङा होनबा दा बेजों मिथिनो हायो आरो लोगोसे गोबां स्किल डेभेलपमेन्ट लाना फैदोंमोन बिथांमोना मोजां दा सानना नायदो दिनै गोबां मानसिफोरा दिनै फिन जोंहा प्रमोद बर' सारखौ नेक्स्ट बोसोर इलेक्सनाव बिथांखौ थारैनो देरहाहोनोबो हागौ नङा होनबा दिनै नुनो मोनदों जोङो दानि बे सरकारा मा रोखोमनि सालायगासिनो जों नायबाय थागोन नङा होनबा दा नेक्स्ट बोसोराव माबायदियालागै जायो 5 बोसोरखौ बिथांमोना माबायदि सालायो नङा होनबा दा जों जेबो बुंथ'नो हाया ओमफ्राय दा मेन बाथ्राया जाहैबाय लोगोफोर दिनै प्रमोद बर' सारखौ दिनै जिहेतु पार्लियामेन्ट हाउसनि मोनसे सोद्रोमा हिसाबै सायख'दों नङा होनबा बेनि गोबोर गाजा गोमजायै बरायदों ओमफ्राय जोबोर खुसिजों नङा होनबा दा नोंथांमोना बेनि सायाव मा कमेन्ट बुंनो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय